इउक्रेननि सिङावनो रासियानि सरकार खेरसन नामनि सिटिखौ नोंथांमोनथ' आंनि भिडिअ गोबां बार खोनादों जानो हागौ नोंथांमोना निउसावबो बेखौ नुबाय थादों आरो बे खेरसन सिटिया टटेलि इउक्रेननिफ्राय गनानै टटेलि इउक्रेननि आखाइनिफ्राय गनानै रासियानि सिङाव थांबाय बेबायदि रासिया फोसावदों आरो बे खेरसन सिटियाव मोनसे गोदान सरकार बानायबाय बै थाखानाय मेयरखौ बोखारनानै गावसोरनिनो केजिबिनि सासे पूर्व अधिकारी बारग' बेबायदि सासे अफिसारखौ सासे दैदेनगिरिखौ मा खालामदों मेयर खालामदों आलेक्जेन्डार नामनि सासे केजिबि एजेन्टमोन बै केजिबिनि सासे बारग'नाय रिटायार्ड जानाय सासे सुबुंखौ आलेक्जेन्डार बिथांनि मुङा बै आलेक्जेन्डारखौ बेनि मेयर बानायनानै मोनसे गोदान सरकार बानायबाय खेरसन सिटियाव आरो बे खेरसन सिटियाव गासैबो रासियानि आयेना व्लादिमिर पुतिन बिथांनि आयेन बादि सोलिगोन बेबायदि जों मिथिनो मोन्दों आरो 1 मेनिफ्राय 1 मे तारिखनिफ्राय बेवहाय मा जागोन रुबला सोलिगोन रासियानि कारेन्सि रुबला सोलिगोन आरो मिथिनाय बादिब्ला बेवहाय मोनसे पाब्लिक अपिनियनबो खालामनो थांगासिनो दं आरो बे पाब्लिक अपिनियनखौ रासियानि फालै जाजानायखौ लुबैदों जाबायदि 2014 मायथाइयाव क्राइमियायाव बेबायदि पाब्लिक अपिनियन खालामनानै क्राइमियाखौ रासिया गावसोरनि सिङाव लानो थांदोंमोन मिथिनाय बादिब्ला बे खेरसन सिटियाव खेरसन ओनसोलावबो मा रासियान सापर्टार रासियान राव रायग्रा सुबुंफोरानो बांसिन बिनिखायनो बे खेरसन सिटिया थारैनो रासियानि सिङाव थांखासिगोनखौ जों बुंनो हासिगौ नाथाय जेलेन्सकी बिथाङा बुंदों मा बे जि पाब्लिक अपिनियन जनमत जि संग्रह खालामनो नागिरदों सुबुं बिबुंथि जि कालेक्शन खालामनो नागिरदों बे सुबुं बिबुंथिखौ कायदा कौशल खालामनानै बायदिसिना गाज्रि रोखोमै गोरोन्थि रोखोमै रासियानि फालै जानो थाखाय रासिया गोख्रोङै नाजागोन बेबायदि जेलेन्सकी बिथाङा बुंदों जाहाथे बे पाब्लिक अपिनियना माने रासियानि फारसे जायो अब्लानो थारैनो बे खेरसन सिटिया मा जागोन रासियानि सिङाव थांगोन जेलेन्सकी बिथाङा बेबायदि एलिगेसन लगायदों स' बिदिब्ला 2014 मायथाइयाव जाबायदि क्राइमियाव जादोंमोन थिग बेबायदिनो बेवहायबो गोदान सरकार बानायबाय आरो बेबायदि जुदि जामारोबा बे जुदि मोगथां जायोबा डनेट्स्क आरो लुहान्स्कनि उनाव बे थामथि ओरैबायदि जायगा जागोन जाय इउक्रेनखौ मोनसे टुक्रा बानायबोबाय दिनैसिम इउक्रेना मोनबेसे टुक्रा जाखो बेबायदिब्ला इउक्रेन गाव मोनसे थाबाय क्राइमिया मोनसे टुक्रा जाबाय डनेट्स्कआ मोनसे टुक्रा जाबाय लुहान्स्कआ मोनसे टुक्रा जाबाय आरो बेबायदिनो खेरसनाबो दा मोनसे टुक्रा जानो थांबाय दं बेवहाय जा सोरखार थागोन बे सरकारा थारैनो रासियानि प्र जाखागोन बेयो इउक्रेननि प्र जाखानाय नङा बेनिखायनो जों ओरैबायदि नुदों व्लादिमिर पुतिन बिथांनि थांखिया जोबोर गिलु बालु गिथाव बाथाव होननानै बुंनांगोन इउक्रेनखौ जेरै हायो टुक्रा टुक्रि खालामनानै गावसोरनि आथिं सिङाव गादबना लानो नागिरनायानो जाबाय रासियानि मोनसे टारगेट व्लादिमिर पुतिन बिथांनि मोनसे एजेन्डा आं बेबायदि बुंगोन स' गोसोआव लाखि नोंथांमोना सानसेनि उनाव 1 मेनिफ्राय बेवहाय मा जागोन 1 मे खालिनिफ्राय बेवहाय मा जागोन रासियानि कारेन्सि सोलिगोन रुबल रासियानि कारेन्सि रुबला सोलिगोन आरो बेवहाय मोनसे गोदान सरकार बानायनाय जादों आलेक्जेन्डार नामनि सासे केजिबि एजेन्टखौ केजिबिनि गाहायखौ केजिबिनि सासे अधिकारिखौ मा खालामदों मेयर खालामदों थाखानाय मेयरखौ बोखारनानै साननानै नायदो रासियानि दमखौ गुबुन मोनसे जायगा गुबुन मोनसे सिटि गुबुन हादरनि बेखौ सेनानै बेवहाय दावहा जोबस्लाबियावनो बेनि मेयरखौ बोखारनानै गोदान मेयर होदों स' रासियानि थांखिया थारैनो जोबोद गिलु बालु स' नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि आपडेटखौ नायनो दाबाव नोंथांमोना आङो लाबोगासिनो थादों एसे गुसुं गुसुं भिडिअ लाबोगोन गोलाव भिडिअ बा होनोनो हाया आङो बेनिखायनो नोंथांमोना गुसुं गुसुं बेबायदि आपडेट लाबोगासिनो थागोन दसे उनाव नोंथांमोना आरोबाव मोनसे आपडेट लाबोगोन आं स' नोंथांमोना नायनो दाबाव खुलुमबाय।